बनसुनि जानाखि बड'लेण्ड सोमावसारनाय बे बड'लेण्ड सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा होबथानायनि एबा बादा होनायनि जेबो बाथ्रा गैया। बिथांमोननि बड'लेण्ड दाबिनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो हेंथा होआखै। बिथांमोननि दाबिनाया दाबिनाय बेखौ जोङो माब्लाबा होबथाहोआखै। दा माखासे निउस मिडिया एबा ससियेल मिडियानि गेजेरजों जानाखि बै धरनायाव माखासे बाथ्रा बुंनाय बै बाथ्रा बुंनायनि सायाव जोङो माखासे फिनजाथाय एबा बाथ्रा बुंफिननो नागिरदों। दा दिनै बिथांमोनहा माखासे फिसा फिसा बाथ्रा जायफोर बाथ्राफोरखौ बुंदों बे बाथ्रानि सायाव आं बुंनो नागिरदों। दिनै भारतनि जारिमिनखौ नायोबा दिनै माखासे फिसा फिसा बाथ्रानि थाखायनो दिनै महाभारतनि जा मोनसे गिदिर दावहा बे गिदिर दावहाया जादों होननानै आं बुंनो नागिरदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना हाय बा माखासे दिपेन बर'नि सायाव जाखिनि बाथ्रा बुंनाय बै बाथ्रा बुंनायनि सायाव बिथांमोना बेखौ जुदि फिसा सानदोंब्ला बिथांमोना गोरोन्थि बुजिदों। मानो होननानै बुङोबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बे दैदेनगिरि बिथां दिपेन बर' आरो बे दिपेन बर' जाखिनि दैदेनबाय थानाय बे दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद आरो बे माहारि आफादखौ बिथांमोननो सोंखारनो थाखाय सोर मोन्थाय होदों बिनि सायाव जोङो दिनै कुइसन खालामदों। बिथांमोना मानो बेबायदि बुंनो मोन्दों आरो बिनि बुंनायनि गुबै जाहोना सोर बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा तदन्त खालामगासिनो आरो बिथांमोनहा जा बाथ्रा बुंदों बे बाथ्रानि सायाव निमाहा बियाबा बिनि सायाव गोख्रों दुलाराय बर' फरायसा आफादा राहा लानाय जागोन। दा आं दिनै मोनसे बाथ्राखौ कुइसन खालामनो नागिरदों। दिनै बनसुनि जाखिनि बर' हारिनि जेंना गोलाव समनि जेंना बड'लेण्ड बे बड'लेण्डनि जेंनाखौ बिथांमोनहा बर' हारिनि जेंनाखौ बिथांमोनहा जुदि सुस्रांनो नागिरदों ना बले बर' हारियाव बिथांमोनहा बांसिनसो जेंना लाबोनो नागिरदों बेयाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गिदिर सोंलु थागोन। मानो होननानै बुङोबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्डनि सोमावसारनाय बे गोलाव 10 बोसोरनि जानाखि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि माबेबा मोनसे माहारि आफाद बै माहारि आफादखौ जोङो मालाबाबो सोंखारिनाय आरो सोंखारिबोबाय थानाय जों बिदि नुफेराखै आरो जोंनि जारिमिनखौ नायोबा जोङो बबेबा बर' हारिनि माहारि आफादखौ जों सोंखारिनाय जोंनि जारिमिनाव जों नुनो मोनाखै बा खोनानो मोनाखै। नाथाय मैया दाखालिसो जानाखि बनसु मुंनि आफाद दानानै बनसुनि बेनारखौ लानानै 54 बोसोर बैसो जानाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे बाथ्रानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों जोंखौ सोंखारिनाया खोब लाजिथावना होननानै जों बुंनो नागिरदों। बर' हारिनि जेंना बोस्रांनायनि नामाव बिथांमोना जुदि राजनितिक गेलेनो नागिरदोंबा बर' हारियाव मोनसे जोबस्रांना फैगोन आरो बे ब्रायैनो जुदि राजनितिक खालाममारनो नागिरदोंबा बर' हारिनि थाखाय बियो खोब षड़यन्त्र जागोन बा खोब मोनसे लाजिथावना बाथ्रा बेखौ आं बुंनो नागिरदों। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माखासे जेंना जेंगोनाखौ लानानै खामानि मावो आरो जोङो जोंनि आइडिय'लजिनि गेजेरजों जों संबिधाननि गेजेरजों जोंनि माखासे जेंना जेंगोनाखौ सावरायलायनायनि गेजेरजों जों सुस्रांबोनायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मावबाय थादों। दा दिनै माखासे जायफोरनाखि बर' हारिनि सासे एक्सपेल जानाय बा सोरबा माने बर' हारिनि माखासे जेंना गोनां लिडारफोरखौ जुदि बै मोनसे बेनार होफ्लानानै दिनै जोंनि बर'नि गेजेराव माहारि आफादफोरखौ जुदि सोंखारिनायनि जाखिनि बाथ्राफोर बुंबाय थायो बे खिन्थु बर' हारियाव जेंना लाबोगोन आं बेखौ बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा बिथांमोना गावसोरनो साफा जेंना गोनां आरो बे जेंना गोनां मानसिया बर' हारियाव जुदि थाबाय थायोबा इयुनाव बर' हारियाव ब्रायैनो जेंना लाबोगोन जों बेखौ बुंनो नागिरदों। मानोना थांनाय ससियेल मिडियानि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों जानाखि दावराय देख्रेब बिथाङा माखासे बाथ्रा लाबोदों जे गावजों गाव जालांनाय बै जारिमिनफोरखौ बिथाङा बुरखांदों आरो बे बिथांनि जा बाथ्राफोर बुंदोंमोन बै बाथ्राखौ बर' हारिया सोमावसारनायनि मुङाव माखासे समाव सोमावसारनायनि नाम लानानै दिनै बिथांमोननि माखासे जा बुंनाय बाथ्राफोर बै बाथ्राफोरखौ दिनै बावलांनो नाजादोंमोन आरो बेखौनो जुदि बिथांमोना फिननै जुदि ब्रायैनो लाबोफिननो नागिरदोंबा बर' हारिया जोबस्रांगोन बेयो रोखा। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जेंना आरो जेंगोनानि सायाव जेब्लायबो खोब नोजोरै लाखिबाय थायो आरो बिथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानाया मोजां जे जायफोर बिथांमोननि बाथ्रा बै बाथ्राफ्रा जुदि मोनसे समाव जे जोंनि बै उन्दै फैबाय थानाय जेनेरेसननो जुदि बेबायदि मोनसे गाइड खालामनानै जा गाज्रि बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव लिरहोनाय दिपेन बर'खौसो रायदों एबसुखौ रायाखै बेयाव माने एबसुआ दाय जानो गोनां दङ। दा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव आं मोननैसो बाथ्रा बुंबावनो नागिरदों। दिनै दिपेन बर'खौ रायनाय समाव मा दिपेन बर'आ एबसुनि जाखिनि मावसम बेखौ 5 मिनिटनि थाखाय दोनथ'दोंमोन नामा? दिपेन बर'आ दिनै
एबसुनि माखासे खामानि मावबाय थानाय समाव जुदि बियो गावनि एबसुनि प्रेसिडेन्टनि बिबानखौ दोनथ'दोंमोन नामा थ' बिनिखायनो जोङो बुंनो नागिरदों दिनै दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बियो जाखिनि खामानि मावगोन जुदि दिपेन बर'आ जुदि गोरोन्थि मावदोंबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बियो गोरोन्थि जागोन नाथाय दिनै जों बुंनो नागिरदों दिपेन बर'आ दिनै हारिनि थाखाय जाखिनि खामानि मावदों बे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो दुलाराय बर' हारिनि थाखाय बे मोनसे खोब मोजां मोनसे सानस्रि आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जायफोर बिथांमोना दैदेनगिरि बिथांमोना फोजोबनो षड़यन्त्र खालामदों बे खिन्थु माब्लाबाबो जाफुंनाय नङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोरनिख्रुइबो बारा जाबाय दिनै थांनानै दङ बिनि बैसोआ जाबाय सासे मानसि गिदिर बा बैसोगोरानि दिनै बनसु बायदिया मैया दाख्लैसो जन्म जानानै दिनै सासे बैसोगोरा मानसिखौ रायनायनि अधिकार गैया दा दिनै बनसु आफादा माखासे बाथ्राफोरनि सायाव निमाहा बिनांगौ बिथांमोना जुदि जोंखौ ओरैनो सानदोंबा बिनि फिनजाथायखौ जों बिनिख्रुइ बांसिन आरो होबावगोन दा दिनै जोङो एबसुआ मोनसे बर' हारिनि सानस्रि बे सानस्रिजों फैनाय मोनसे आफाद बेयो सोरबा दिपेन बर' बा सोरबा आं फोरमायग्रा बसुमतारी बेबायदिनि माखासे माने खामानि मावनायजों फैनाय नङा बेयाव जेब्लानो बर' हारिनि सायाव अलखद जायो अब्लानो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोयो आरो बे खामानि मावनाया बर' हारिनि मोनसे सानस्रि आरो बे सानस्रिखौ जुदि बिथांमोना फोजोबनो नागिरदोंबा बिथांमोना साननानै लाखादो बर' हारिखौ मोनसे फोजोबनाय लामाथिं लानानै थांनो नागिरदों आं बेखौ बुंनो नागिरदों दा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना सोमावसारनानै गावजों गाव जा माखासे जेंना लाबोनो नागिरदों बे जेंना लाबोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना जुदि बिनिफ्राय गोजानाव थाया बिथांमोननि सोमावसारनायाव जुदि माहारि आफादखौ जुदि रायनाया गले गले बेरखांबाय थायोबा बिनि फिनजाथायखौ जोङो होफिननो थाखाय थियारि जागोन दा बेखौ दिनै बिराद जेंना जेंगोनानि गेजेरजों सौसिबोनानै दिनै 50 बोसोरनि बारा दिनै बर' हारिनि गेजेराव थांनानै दङ आरो बे बर' हारिनि गेजेराव थांना थानायनि जाखिनि मोन्थाय बेखौ जोंनो बर' रायजो राजायानो होदों दा बेनिखायनो आङो बुंनो नागिरदों आरो बिथांमोना माखासे सोरबा इन्टेलेक्सुयेलफोरजों सावरायनानै माखासे जुदि बाथ्रा खालामनानै बर' हारिनि गेजेराव जुदि जेंना लाबोनो नागिरदोंबा आङो बर'नि माखासे बै दैदेनगिरि बिथांमोनखौ सामोल जानो थाखाय आं खावलायदों बिथांमोना थियारि जानाया मोजां बिथांमोना बै माखासे बर' हारिनि गेजेराव जेंना लाबोनो नागिरनाय जा षड़यन्त्र बे षड़यन्त्रखौ बिथांमोना गारनांगौ आरो बिथांमोना बर' हारिनि थाखाय जौगानाय आरो डेभेलपनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै आङो बुंनो नागिरदों दा दिनै जोङो माखासे बिथिङाव नुनो मोनदों बिथांमोना बर' हारिनि माखासे जेंना जेंगोनानि सायाव बाथ्रा बुंदों बिथांमोना दा बैफोर बाथ्राफ्रा बेसे गोबावसिम थांगोन आरो माबायदि लाना थांगोन बेखौ बिथांमोना गावसोरनो सावरायाखै जानांगौ नङाबा माने बिथांमोननि जायफोरनाखि साउटिं होनाय स्ल'गान होनाय बै स्ल'गानाव माने गावजों गावनि गेजेराव गोरोबनाय गैया दा जों बेखौ कुइसन खालामनो नागिरदों बिथांमोना ब्रायनो सोरनिबा थुनजुलिनायाव थांदों ना बले गावसोरनो गोसो जानानै थांदों आरो गोसो जानानै थांदोंबा बिथांमोना बैफोर लाइमोनफोरखौ सामोल खालामनानै मोजां राहायै दैदेनलांनो थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायदों दा दिनै जायखिजाया हारिनि गेजेराव गावस्रा गावस्रि लाबोनो नागिरनाय गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि लाबोनो नागिरनाय आरो बे दाङाबाजिया जुदि बर' हारिनि गेजेराव जुदि बायनो जामारोबा बिनि दायनिगिरिया जागोन बनसु आरो बिनि दायनिगिरिया जागोन सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो बिनि दायनिगिरिया जागोन दावराय देख्रेब आरो बे जुदि जानो थांदोंब्ला बेखौ बिनि दायनिगिरिखौ जोङो बिथांमोनखौ जोङो दायनिगिरि होननानै बुंगोन आरो बेखौ जुदि खालामोबा बिथांमोननि थुनजुलायनायावनो जादों होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुंनो नागिरदों गोख्रों रावजों बुंनो नागिरदों दिनै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जों बनसुनि आफादगिरि बिथाङा जुदि गावनि कलिग्सफोरखौ जुदि मोजां राहायै दैदेनलांनो हायाबा दिनै बिबानगिरि जानायनि बेहा मोन्थाय गैया मानो होननानै बुङोबा मोनसे साउटिं एबा मोनसे स्ल'गानफ्रा गासैबो दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरावसो जायो ना जोङो मोनसे कुइसन जादों गोसोआव बनसुनि आफादगिरि बिथाङानो बे साउटिंखौ होनो थाखाय गावनि कलिग्सफोरखौ बुंदों नामा बुंखादों नामा जे जोङो बेबायदि बुंगोन आरो बे समाव नोंथाङा बेबायदि साउटिं हो बेबायदि बाथ्राखौ बनसुनि आफादगिरिया बुंदों नामा जों बिनि थाखाय बिथांनाव कुइसन खालामदों आरो बिनि बाथ्राखौ बिथाङा जोंनो बर' हारिनि गेजेराव क्लियार खालामना होनांगौ आरो जुदि बिथांमोना अर्डारखौ मोनमारदोंबा बै अर्डार कपिखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायना होनांगौ आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौ मोनसे क्लियारिफिकेसन लानो नागिरदों जुदि बिथांमोना कलिग्सनि गेजेराव गावजों गाव जुदि सावरायलायनानै माखासे
जोंनि माहारि आफादखौ रायलायनायनि जुदि रायनायनि बा माहारि आफादखौ जुदि बिथांमोना सोंखारिनायनि मोनसे जुदि षड़यन्त्र खालामखादोंबा बियो बर' हारिनि गेजेराव बे मोनसे जेंना आरो बे जेंनाखौ बिथांमोना फोजोबस्रांनांगौ आरो बे जेंनानि जा सोरजिनो नागिरदों बे सोरजिनो नागिरनायखौ बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो बर'फोरनि गेजेराव जा बर' माहारि आफाद एबसुखौ जा सोंखारिदों बे सोंखारिनो थाखाय दावराय देख्रेब आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बिथाङा बेयाव बर' हारिनि गेजेराव मिडियानि सिगाङाव फैनानै निमाहा बिनांगौ आरो जुदि निमाहा बियाबा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फिनजाथाय होनो थाखाय थियारि। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'लेण्ड रादाब, इउनाइटेड निउस, समनि रादाब आरो रियेल लाइफ 24 निउस बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरबाय। बेजों लोगोसे दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि सिगाङाव एबा रायजो राजाफोरनि सिगाङाव जि दाख्लैबावै थांनाय 8 आगस्ट 2022 मायथाइनि दिल्लीयाव बनसु मुंनि मोनसे आफादनि जि मोनसे बड'लेण्ड सोमावसारनाय बे बड'लेण्ड सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ मुं सोनायनि सायाव फंनैसो खेंफोरथिखौ जोङो होनो सानदों। दा गिबियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ स्पष्ट फोरमायहरनाय जायो जे थांनाय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम सान हर जिरायनाय गैयै जोङो हारिनि थामोनथा रैखाथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। रायजो राजानि खैदां खैफोद अलखद समाव जेब्लायबो गसंथादों आरो इयुनावबो गसंथालांबाय थागोन। दा बेबायदि मोनसे गोथार माहारियारि आफादखौ दिनै दाख्लै बावैसो जोनोम जानाय माने जेबो मोनसे थांखि गैयै आफादा जोनोम जानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिखौ सोंखारि फैनाया बिराद दुखुनांथाव। दा जों बयबो खोनादों एबा जोङो नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों जे थांनाय 8 आगस्ट 2022 मायथाइखालि दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुनि दैदेननायाव गोबां जोंनि माखासे बारग' एबसुनि दैदेनगिरिफोर सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो दावराय देख्रेब बिथांमोना लिड लानायनि गेजेरजों दिल्लीनि जन्तर मन्तराव 6 घन्टानि थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। दा बे 6 घन्टानि सोमावसारनाय हाबाफारियाव माखासे पारमिसन फुल फ्लेजेड पारमिसन मोनदोंना मोनाखै एबा प्रपार बिथांमोननि टार्म्स एन्ड कन्डिशना पारमिसना दङना गैयामोन बेखौ जोङो मिन्थिया एबा बिथांमोना दं होननानै बुंदों। आरो जुदि दंमोनब्ला दिनै बिथांमोननि जि धरना सोलिबाय थानाय समाव पुलिस प्रशासन एबा CRPFआ फैनानै बिथांमोननि धरनाखौ बंग खालामफैदों बा बिथांमोनखौ होबथाफैदों। दा बिथांमोना बेनि सायाव क्लियार बिथांमोना दिनै बाथ्रा बुंदों आरो बेखौ स्पष्ट जादों गासै रायजो राजा नोंथांमोना दावराय देख्रेबनि बिबुंथिनिफ्राय रोखायै हमनो हागोन। दा बेखायनो जों खावलायो दावराय देख्रेब बायदि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बायदि सासे पावार गोमाजानाय दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जुदि जोंनि लाइमोनफ्रा थाङोब्ला जोंनि बर'नि इयुना थारैनो अलखदाव गोलैगोन आरो खोमसिनि लामाजों बिथांमोना लांगोन। दा बेखायनो आङो बेखिनियाव बुंनो सानदों जे दिल्लीयाव नोंथांमोना जि मोनसे धरना खारज'सि लाबाय बड'लेण्डखौ लानानै बेयाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। नोंथांमोननि जि बड'लेण्ड दाबिनाय बेयाव जोंहा एबसुआ जेबो बादाबो गैया। बड'लेण्डखौ जों बयनोबो नांगौ। जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बड'लेण्डखौ गाराखै। गोबां सुबुङा बुंदों दिनै फाइनाल एन्ड कनफारेन्सिभ बिटिआर एकर्ड खालामनानै दिनै एबसुआ दिनै सिरि जाबाय मुभमेन्टखौ गारबाय होननानै। नाथाय जोङो बेखौ स्पष्ट दिनैनि गेजेरजों बुंनो सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायखौ मालाबाबो गाराखै। जेब्लानो सम जायो अब्लानो जोङो सोमावसारनो थाखाय जेब्लायबो जोङो रेडि जानानै दङ। दा बेखायनो जोङो खावलायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायखौ गाराखै। जोङो फैगौ समाव जि बिटिआर एकर्डआ दिनै 2 बोसोर खावसे थांबाय जे बिटिआर एकर्डनि जि दफाफोर दङ दफा मावफुंनायनि थाखायसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेस्थ' जागासिनो दङ। दिनै नोंथांमोन बायदि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय खामानि मावग्रा नोंथांमोनजों दान्थे बिदान्थे जानो जों दुलाराय बर' फरायसा आफादा सम गैया। दा जों बेखौ खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाहाथे गेजेराव सोनानै नोंथांमोना मालाबाबो ब्लेम खालामनो मोना आरो नोंथांमोननि जि मिडिया होनायनिफ्राय लानानै नोंथांमोननि धरना प्रग्रामफोर बे प्रग्रामाव जिबायदि नोंथांमोना एबसुखौ सोंखारनि बाथ्रा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्पष्ट बुंहरबाय। दा दिनै जोङो बिटिआर एकर्डनि
जिफोर 3.1 नि गेजेरजों सनितपुर बिसनानि सिमा बारायनायनि बाथ्रा, 6.3 नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा, 5.3 नि गेजेरजों जोङो दिनै हा हुनि जेंनानि बाथ्रा जोङो दिनै बेफोरनि सायावसो दिनै सनितपुर हिसाबै बा जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जों खोब फोथायो बे साननैसोनि गेजेराव बेफोर दफाफोरा मावफुंजालांगोन आरो बेफोर मावफुंजालांनायनि उनाव माखासे जायफोर दफाफोर थागोन बैफोर दफाफोरा मावफुंजायाब्ला फैगौ समाव जोङो जोंनि मोननांगौनि थाखाय बड'लेण्डनि थाखायानो जा, सोलोंथाइनि थाखायानो जा, जोंनि हा हुनि थाखायानो जा, जिखुनु जोंनि मोन्थाइनि थाखाय जोङो सोमावसारनो थाखाय जोङो 24 घन्टा जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रेडि जानानै दङ आरो बिनि थाखाय जों रायजो राजा बयबो बर' हारिखौ जोङो खावलायहरदों जे जोङो समखौ नेनांगोन। मानोना दिनै एकर्ड जानाय लोगो लोगो जोङो दिनै गासैबो दफाफोरा इमप्लिमेन्ट जागोन बेबो नङा। सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो दिनै दावराय देख्रेब बिथांमोना मोजाङै मिथिखायो जे एकर्ड जानाय लोगो लोगो गासैबो दफाफोरा हथारै मावफुंजानो हाया, मानोना एसे सम लायो। दा नाथाय बिथांमोना पलिटिकेल गावसिनि स्वार्थनि थाखाय दिनै रायजो राजाखौ उबुल थुबुल खालामनानै बनसु मुंनि मोनसे आफाद दाफ्लानानै दिनै रायजोफोरनि गेजेराव मोनसे गोनो गोथो सृष्टि खालामनो थाखाय बिथांमोना दिनै लिड लाबोदों। बेयो खोब मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखायनो जोङो नेनांगोन। BSc एकर्ड जानायावबो जोङो नेदों, BTC एकर्ड जानायावबो जोङो नेदों। दा दिनै BTC एकर्ड जाखांनायनि उनावबो जों गोबां बोसोर नेनायनि उनाव जोङो आन्दालनखौ स्टार्ट खालामफिनदों। दा बेखायनो दिनै बिटिआर एकर्डखौबो जोङो सम होनांगोन। दिनै मावा नङा मावगासिनो दङ बिटिआर एकर्डआबो। दा बे एकर्डनि गेजेरजों जायफोर दफाफोरा जोंनि थाखाय एकदम कम्पालसरि मावफुंजाथारनांगौ दफाफोर, बेफोर दफाफोरा मावफुंजानायखौ जोङो नेनांगोन। दा नेनायनि गेजेराव उनाव जेब्ला जाया अब्ला बिनि थाखाय सोमावसारनायनि जि मोनसे राहाफारि बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन। दा बेखायनो आङो बे समाव मिडियानि गेजेरजों आरो रायजो राजाफोर गासैखौबो खावलायदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनाय 54 बोसोरनि बैसोनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ मैया दाख्लै जोनोम जानाय आफादा दिनै सोंखारिनो जेबो मोन्थाय गैया। बेनि थाखाय जोङो स्ट्रं दिनै नोंथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे बेबायदि गोरोन्थि नोंथांमोना इयुनाव खालामा आरो बेबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ इउटुबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों थुलुंगाखां होनानै गाज्रि सोदोब बाहायनाय आरो माहारियारि आफादफोरखौ रायनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांगौ आरो बिनि थाखाय जोङो आयेननि राहाफारि लागोन, बेखौ जोङो स्पष्ट भाबै बुंहरखानाय जाबाय। दा जोबथारनायाव जोङो दिनै बुंहरनो सानदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जे जोंनि सिमा बारायनायनि खामानि बे सोलिगासिनो। दा बिनि गेजेराव दिनै नोंथांमोननि जि मोनसे दावराव दावसि सरकारखौ लानानै बा दिनै हारिखौ लानानै नोंथांमोना दिनै गावजों गाव एना एनि खालामनो नागिरदों, बे जोंनि थाखाय बा जोंनि एकर्डनि माखासे दफा मावफुंनायाव बेयो थारैनो जेंना लाबोगोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ सनितपुर जिल्लानि जानानै खावलायहरबाय जे नोंथांमोना बेबायदि एना एनि बर'फोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि जानाय बायदि सोदोबखौ बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेबायदि गुबुन आफादखौ रायखुमानायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेबायदि बिस गोनां बाथ्राखौ जाहाथे दावराय देख्रेबमोन नोंथांमोन बायदिया बुंनानै रायजोफोरनि गेजेराव जाहाथे मोनसे गाज्रि थासारि जाहाथे सोमजिहोआ, बेखौ आङो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायबाय। नोंथांमोना दिनै दिल्लीयाव होखारजादों, पारमिसन दं गैया बे नोंथांमोननि खोथा, नाथाय जोङो दिनैसिम नोंथांमोना पारमिसन दं होननाय सोदोबखौ जों खोनादों, नाथाय दिनै प्रेक्टिकेलि नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैसिम नोंथांमोननि पारमिसनखौ नोंथांमोना देखायनो हायाखै। दा जों खावलायो नोंथांमोना जुदि प्रपार पारमिसन दङमोनब्ला, जुदि नोंथांमोननि पारमिसना टार्म्स एन्ड कन्डिसना जुदि 6 घन्टानि मारमोनब्ला नोंथांमोना ससियेल मिडियायाव बेखौ बा रायजो राजाफोरनो फोरमायना होनांगौ। दा जोबनायाव खावलायबाय जे एबसुखौ हाय हाय होननाय आरो दिपेन बर' बिथांखौ जिबायदि गाज्रि रावजों मुर्दाबाद बुंनाय, बेनिफ्राय गोजानाव थानांगौ।